बर' माहारि बाद आरो लोगोसे बर' राव आरो थुनलाइखौ वान स्टेप एहेड विश्व दरबाराव मुलुगनि दरबाराव लांनायनि बे मोनसे जि थांखि बा एजेन्डाजों दुलाराय बर' माहारिया जिहेतु खामानि मावगासिनो दङ। दा दिनै बेयाव बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बिटिआर सरकार, बर' कसारि काउन्सिल आरो लोगोसेनो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर बर'नि जेसेबां दङ बेयाव जों थुबुर जादों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि जि बर' बिफान, बर' डिपार्टमेन्ट बेनि जि गोदान माने बिल्डिं, बे बिल्डिंखौ दिनै बेखेवनाय जागोन आरो बेयाव फैबाय थानाय समाव जोङो इन्डिपेन्डेन्ट मोनसे डिपार्टमेन्ट हिसाबै जोंनि स्टुडेन्टफ्रा बेयाव जि फरायनायनि, रिसार्च खालामनायनि आरो जिखिनि बर' राव थुनलाइखौ लानानै हाबा मावनो गोनां दङ, जोङो बेयाव इन्डिपेन्डेन्टलि मावनो थाखाय मोनसे स्कप मोनगोन। सिगांनि समाव सेन्टार फर लेंगुवेज स्टाडिज बेयाव बियो ज' दङमोन। दा जोङो इन्डिपेन्डेन्ट आलादा मोनसे डिपार्टमेन्ट मोनबाय आरो दिनैनि साना बर' माहारिनि थाखाय गोग्गाथाव सान। डिब्रुगड़ बायदियाव आरो बेयाव थानाय जि माने आपार आसामनि जि मोनसे वान एन्ड सिंगोल माने हायार माने इन्स्टिटिउसन, बेयाव बर' डिपार्टमेन्टखौ इन्ट्रडिउस खालामनाया गोरलै हाबाफारि नङामोन। नाथाय बयनिबो इनिसियेटिभआव जों बेखौ जाफुंसार महर होबाय आरो आंहा गोसोआव दङ थांनाय बोसोराव गहपुराव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स जादोंमोन, बे कनफारेन्सआव बै समनि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि, आथिखालनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि सोलोंथाइनि मोनसे सेमिनाराव बिथाङा बाहागो लादों आरो बे सेमिनाराव बाहागो लानाय समाव बिथाङा एनाउन्स खालामदों जोंनि सेमिनाराव फैनायनि सिगां बिथाङा गुवाहाटीयाव अफिसियेलि बे बर' डिपार्टमेन्टनि थाखाय मोननै जि क्रिएसन खालामनायनि हाबाफारि बेखौ मावफुंनानै फैबाय आरो बेखौ बर' रायजो राजानो, बर' हारिनो बियो मोनसे गिदिर अफार होबाय होननानै बिथाङा जोंनि मेलाव फोसावदों। दा बेखायनो आङो दिनैनि समाव बै समनि भाइस चेन्सेलर डक्टर प्रफेसर अलक बरा गहाय आरो बै समनि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि, आसामनि दिनैनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसेनो थुनलाइ आफाद, बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गासै जिखिनि बे हाबाफारियाव इनिसियेटिभ लाबाय, आङो गोजोननाय बावदों। उननि समाव गोबां हाबा मावबावनो दंबावो। डिपार्टमेन्टआ खुलिब्लाल' बियो आबुङै जाजोबनाय नङा, बिनि थाखाय जों हाबा मावनांगोन। जोङो नुदों जे गुवाहाटी इउनिभारसिटियाव बर' डिपार्टमेन्टनि बिल्डिं खुलिनो थाखाय बा गायसननो थाखाय बिटिसिनि बै समनि सरकारनिफ्राय फैसा हरनो गोनां जादों आरो नैबे जिखिनि डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव डिपार्टमेन्ट खुलिदों बेबो माने बिटिआरनिफ्रायनो माने फैसाया फैदों। दा बेखायनो मोनसे स्टेट बा सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव डिपार्टमेन्ट गायसननो थाखाय बा गुबुन गुबुन जिखिनि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि इन्सटिटिउसन दङ, बा नोङो फिजिक्स डिपार्टमेन्ट बा एसामिस बा बेंगलि गुबुन गुबुन जि डिपार्टमेन्ट खुलिनो स्टेट गभर्नमेन्टआनो बा इउनिभारसिटियानो जथेस्थ' फान्ड होयो। नाथाय जोंनि बेलायाव जोङो गावनि माने काउन्सिलनि जौगानायनि जे हाबाफारियाव माने बाहायनांगौ जे रां, बे रांखौ जोङो इन्सटिटिउसननि डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो बाहायनो गोनां जादों। बे मोनसे मोजां उद्देश्य, मोजां खामानि, नाथाय बे रेसपन्सिबिलिटिया इउनिभारसिटिनिबो बा बे माने रेसपन्सिबिलिटिया स्टेट गभर्नमेन्टनिबो। दा बेखायनो उननि समाव जोङो माखासे हाबाफारिफोरखौ सरकारखौ प्रेसार होनांगोन आरो सावरायनायनि गेजेरजों जोङो उननि खामानिखौ मावनांगोन। जायफोरा बेयाव एडमिसन लानानै सोलोंथाइ लादों, आङो बिथांमोनखौ मोजां सोलोंथाइ लानो थाखाय आं खावलायबाय आरो मोजां रिसार्च खालामनांगोन जाहाथे बर' माहारिनि गासैबो जारिमिन, जोंनि सोदोमस्रि, जोंनि राव थुनलाइखौ बिश्व दरबाराव जों मोजां प्रतिष्ठा खालामनो हायो। गोजोन्थों। बिटिआर सुक्ति बायदियै 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन लवार प्राइमारि टु माने कलेज लेभेलसिम बिटिआरनि बेलायाव अल मिडियाम अफ स्कुल आउटसाइड बिटिआर बर' मिडियाम बे निड बेस बेसिसाव प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे जि दफा दङ आरो बे दफाखौ मावफुंनो थाखाय रमेश चन्द्र जैन बेखौ चेयारमेन खालामनानै मोनसे कमिटि बानायनाय जादों। कमिटिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खननै खनथाम रायलायबाय, मोनसे ड्राफ्ट प्रप'ज मडेलिटि जों बानायबाय, मडेलिटिखौ जों सरकारनो जमा होबाय। दा दिनैनि समाव सरकारा कभिड थासारि, बिसायख'थि बायदिसिना थासारिनि थाखाय फाइनान्सियेल मोनसे क्राइसिसाव दङ होननानै बुंदों। नाथाय जोङो प्रेसार होदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसना स्पिडि जानांगौ आरो बाजेटआ मास मोनसे मोननै उन लेट जानो हायो, नाथाय बे भेरिफिकेसननि प्रक्रिया
प्रप'ज मडेलिटिनि आधाराव बा निड बेसनि आधाराव जि प्रभिन्सियेलाइजनि जि माने खामानि बे खामानिया माने मावबाय थानांगौ बे बाथ्राखौ बुंदों दा बेखौ लानानै चिफ मिनिस्टारा जोंजों डिसेम्बर दानाव जिरायनो गोनां आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद मोननैबो आफादखौ जयै लानानै बिथाङा सावरायगोन होननानै जोंनो बुंदों दा बेखायनो जोङो बे प्रप'ज डिसकासनखौ नेनानै दङ जोंनि फारसेनिफ्राय गासैबो जोंनि बर' मिडियामनि माने सोलोंथाइ जि फसंथान दङ सारा आसामाव बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आरो जिखिनि ड्रप पस्ट थालांनाय दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जोङो 100% हाबा मावगोन दा बेखायनो एसे धैर्य हमनांगोन आरो जोङो गोसो होनानै खामानि मावनांगोन आरो सरकारजों जि डिसकासन जानो गोनां बिनि उनाव माबा नङा माबा मोनसे मोजां फिथाइ जों मोनगोन होननानै जों मिजिं खालामदों गोजोन्थों जाबाय सानजा आसामनि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव दिनै बर' बिफाननि थाखाय लुफुंनाय गोदान डिपार्टमेन्टेल बिल्डिंखौ बेखेवनाय जागोन आरो बेजों लोगोसे मुलुगसोलोंसालिनि लामा बे बर' बिफानजों नांजाबनाय लामाखौबो बिनि जि फाउन्डेसन बेखौ गायसननाय जागोन आरो लोगो लोगो बर' बिजोंनि सोलोंथायाव जों आगानसे आरो गोदान थाखोआव जौगानायनि जुरिजेननाय जासिगोन दा बे हाबाफारियाव बिटिसिनि थामहिनबा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बिल्डिं गोदानखौ बेखेवनानै होगोन आरो बे बिल्डिंखौ सिगां बिटिसि सरकारनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा राङारि अनसुंथाइजों लुफुंहोदोंमोन आरो लोगोसे बे हाबाफारियाव आसाम सरकारनि स्पिकार बिश्वजित दैमारी बिथाङाबो गाहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो बिथाङा बर' डिपार्टमेन्टसिम नांजाबनाय बे लामा लुफुंनाय खामानिखौ बेखेवजेनगोन आरो बे हाबाफारियाव बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि चिफ मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन लोगोसे सनुवाल अट'नमास काउन्सिलनि चिफ दिपुरन्जन माक्रारी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलारजों लोगोसे गोबां बिथांनि मुलुगसोलोंसालिनि मावख'गिरि आरो फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ बे हाबाफारियाव बयबो बाहागो लाफैदों आरो बेजोंनो बर' डिपार्टमेन्टआ आबुं मोनसे आलादा डिपार्टमेन्ट महरै दिनैनिफ्राय गनाय जागोन आरो लोगो लोगो सानजा आसामाव थानाय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' आयदाजों MA थाखोआव फरायनायनि खाबुखौ जोंनि फरायसाफोरा लानो हागोन आरो बेनो दासिम गुवाहाटी मुलुगसोलोंसालि कटन मुलुगसोलोंसालि आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिसै साबसिन थामहिनबा जौगा मान थाखोनि डिपार्टमेन्टनि आलादा बिल्डिं जों मोननो हासिगोन बेनि थाखाय आङो गिबियावनो बिटिसि सरकार थामहिनबा बिटिआर सरकारखौ बर' थुनलाइ आफादनि जानानै साबायखर जासियो आरो लोगोसे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि आरो बेहाय लोगोसे बर' कसारि अट'नमास काउन्सिल आरो सनुवाल कसारि अट'नमास काउन्सिल लोगोसे बर'नि माहारियारि आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद जाय बिथांमोननि नाजानाय दाबिनाय आरो मावसोमनायजों दिनै जों डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफानखौ मोनसे मोजां थासारियाव बा जौगानाय महर होनो हादों बेनि थाखाय जों गोजोननाय फोरमायदों पाइছোঁ ডিব্ৰুগড় ইউনিভাৰ্চিটিৰ এটা বড়ো ভাষাৰ উচ্চ শিকাৰ কাৰণে বা পঢ়াৰ কাৰণে যিটো বিল্ডিং কনষ্ট্ৰাকশ্যন ইতিমধ্যে আজি সম্পূৰ্ণ হৈ উঠিছে আৰু খন্তেক পিছতে এইটো মুকলি কৰা হ'ব গতিকে ইয়াৰ জৰিয়তে ভৱিষ্যতৰ দিনত আমাৰ অসমৰ অন্যতম শক্তিশালী খিলঞ্জীয়া জনগোষ্ঠী বড়োসকলৰ যি ভাষা এই ভাষাক আমাৰ অসমৰ সকলো ৰাইজে অধ্যয়ন কৰাৰ কাৰণে পঢ়াৰ কাৰণে এটা সুন্দৰ সুযোগ পাব ইয়াৰ জৰিয়তে ভৱিষ্যতৰ দিনত অসমত বসবাস কৰা প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠীৰ যেটো সমন্বয় সদ্ভাৱনা আমাৰ ভাষা সাহিত্য সংস্কৃতিৰ জৰিয়তে শক্তিশালী কৰাৰ কথা আমি যেটো কৈ আহোঁ এইখিনি ক্ষেত্ৰত এই অনুষ্ঠানটোৱে যথেষ্ট উল্লেখযোগ্য ভূমিকা ল'ব বুলি আমি আশা প্ৰকাশ কৰিছোঁ সনুৱাল কছাৰী অট'নমাছ কাউন্সিলৰ আৰু কিবা ভাষাৰ ওপৰত যে বড়ো ভাষা শিকা যি কেইদিনমান আগত শুনা পাইছোঁ তাৰ বিষয়ে কি অৱস্থাত আছে এইটো বড়ো সাহিত্য সভা আৰু বড়ো অট'নমাছ কাউন্সিল তেখেতসকলৰ উদ্যোগত আৰু আমাৰ সোণোৱাল কছাৰী স্বায়ত্তশাসিত পৰিষদ আৰু সোণোৱাল কছাৰী জাতীয় সংগঠনসমূহৰ সহযোগত আমাৰ বিশেষকৈ উজনি অসমৰ ডিব্ৰুগড় তিনিচুকীয়াত বড়ো ভাষা মাধ্যমৰ কেইটামান চেণ্টাৰ এইটো আৰম্ভ কৰাৰ কথা আছিল কিন্তু বিগত সময়ত আৰম্ভ কৰা সময়খিনিতে যেহেতু কৰোনা পৰিস্থিতি আহি পৰিলে
যাৰ কাৰণে আমি আৰম্ভ কৰিব পৰা নাই এতিয়ালৈকে, কিন্তু খুব কম দিনৰ ভিতৰতে ছিটুৱেশ্যনটো ভাল হ'লে আমি সেই চেণ্টাৰকেইটা আমি আৰম্ভ কৰাৰ কথাও আমি ভাবিছোঁ। বিল্ডিঙৰ অনুদান দিছিলে আৰু আজি সেইটো সম্পূৰ্ণ হৈ ফালে আজি বড়ো ডিপাৰ্টমেণ্টটো ইয়াত চলাবৰ কাৰণে সেই বিল্ডিংখন উদ্বোধন কৰি আগবঢ়াই দিয়া হৈ গ'ল। আমাৰ বড়োলেণ্ডৰ CM ডাঙৰীয়া ইয়াত আছে, তেখেতে উদ্বোধন কৰিলে, ময়ো আহিলোঁ স্পীকাৰ হিচাপে। বাকী সকলো ইয়াৰ লগত জড়িত আমাৰ বড়ো সাহিত্য সভা, নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি আৰু অন্যান্য দল সংগঠনৰো আহিলে। আৰু আমাৰ ইয়াৰ বিশেষ কৰি মই বেছি ডাঙৰীয়া তেখেতলোকক ধন্যবাদ জনাইছোঁ, ৰেজিষ্ট্ৰাৰ ডাঙৰীয়া, অন্যান্য যিসকল ইয়াৰ পদাধিকাৰী আছে তেওঁলোকক ধন্যবাদ দিছোঁ যে আজি বড়ো ডিপাৰ্টমেণ্ট ইমান মানে কম সময়ৰ ভিতৰত ইয়াত অকল চলোৱাই নহয়, আন্তঃগাঁথনিখিনিও সম্পূৰ্ণ কৰিলে আৰু এতিয়া নিহাৰিকৈ ইয়াত এই ডিপাৰ্টমেণ্টটো চলি যাব। আমাৰ কাৰণে আজি খুব এটা ভাল খবৰ। ডিব্ৰুগড় ইউনিভাৰ্চিটিত বড়ো ডিপাৰ্টমেণ্টৰ সুকীয়া এটা ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ, এটা বিল্ডিং ইয়াত যিটো সাজি ওলাইছিলে সেইটো উদ্বোধন কৰা হ'ল। তো আমাৰ আপাৰ আছামত যিখিনি বড়ো ছাত্ৰ ছাত্ৰী আছে, বিভিন্ন কলেজত পঢ়ি আছে, তেখেতসকলে হায়াৰ এডুকেশ্যনৰ কাৰণে ভাল এটা স্ক'প ইয়াত পাব, ভাল এটা ফেচিলিটি ইয়াতে পাব। গতিকে মই তেখেতসকলক কংগ্ৰেচুলেশ্যন জনাইছোঁ। আৰু এই বিল্ডিংখন ইমান ধুনীয়াকৈ সজাই ওলোৱাৰ কাৰণে মই ডিব্ৰুগড় ইউনিভাৰ্চিটিক ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু আমাৰ BTCৰ আগৰ চৰকাৰৰ সময়ত ইয়াৰ ফাণ্ড এল'কেশ্যন কৰি দিছিলে, মই তেখেতসকলকো ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু আশা কৰিছোঁ যে ইমান বছৰৰ যিটো এটা ফিলিংছ আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী ভাল ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ এটা লাগে, সেইটো আজি হৈ গ'ল। আজি আমাৰ অথৰিটিয়ে মোক কৈছে কি ইয়াত এটা লিফ্টৰ দৰকাৰ আছে। তো আমি অহা ডিচেম্বৰ মাহৰ ভিতৰতে লিফ্টত যিখিনি পইচা লাগে ইয়াত লিফ্ট দিয়াৰ কাৰণে এই পইচাটো আমাৰ পৰা চেংচন কৰি দিম। তো আমি বিচাৰিছোঁ যে এইটো ভাল এটা ইনষ্টিটিউশ্যন, আমি আপাৰ আছামত যিটো এটা হায়াৰ এডুকেশ্যনেল ইনষ্টিটিউশ্যন, ইয়াত বড়ো বিভাগটো ভালকৈ চলিব লাগে অইন বিভাগৰ লগতে। আৰু ইয়াত ৰিচাৰ্চৰ কাম হ'ব, বিভিন্ন এক্টিভিটি হ'ব। আৰু এই অঞ্চলত বসবাস কৰা বড়ো জনগোষ্ঠীয়ে এই ইউনিভাৰ্চিটিৰ পৰাই এটা অনাগত দিনত এটা ভাল এটা ডাইৰেকশ্যন পাব, মই সেইটো আশা কৰিছোঁ।